बिबार सुगासिनो दैया बन्द' खालामनांगौमोन ना थिंखिया दै गोलैबाय बिबारा सुखांखाबायना दंबावो सुबावनांगौ दङ औ लाबोनांगोन ना थाब मोसान मोनोबा फैग्रोदो नोंसोर लायफिनखागोनदां बेवहाय ना औ लायखानायबो लायखानाय ए लायखानायबो जाबाय मारै नांला बिदि थाथोंसै जाबाय औ दे खुनुरुखुम दा माबा बदला गारि स्टार्ट जाबाय कारिगाव मोसाहैनो फैनो हानाय जोंनि क'क्राझारनि मानागेदेर एमएलए सार आरो बेयावनो बाहागो लाफैनो हानाय हारिमु आफादनि मिरु दुलाराय हारिमु आफादनि मानागेदेर आफादगिरि जों लोगोसे बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन प्राइमारि हारिमु आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मानागेदेर नोंथांमोन क'क्राझार जिल्ला UPPL राजखान्थि हान्जानि मानागेदेर दैदेनगिरि नोंथांमोन आरो बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि गासै सिबिजाथाव मानागेदेर फोरोंगिरि सार मेडाममोन बे ओनसोलनि मानागेदेर हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन बादायनो होननानै बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन हालामनिफ्राय सफैनो हानाय दानि चिफ मिनिस्टारा उनाव जायफ्रा 1 निफ्राय 7 तारिखसिम खुंगोन बेबायदिनि थाखाय होनाय जागोन होननानै बुंदों बेयाव गोबां तर्क बितर्क जादों बाथ्रा दान्थेलायनाय जों मानो सप्तासेल' खालामनो सरकारा थिनबा जों खालामगोन नामा बेखौथ' जों जोंनि गोसो बायदि खालामगोन बेबायदि मोनसे दान्थे बाथ्राफ्रा सोलिदों दा बिनि गेजेराव सोरबाया 1 निफ्राय 7 अक्ट'नि गेजेराव खालामदों सोरबाया खालामनो हायाखै बा बेखिनि समाव गोबां प्रग्राम थानायनि थाखाय सोरबाया एसे उनाव लादों दा जोंबो क'क्राझार जिल्ला हारिमु आफादा एसे उनाव जोबथाराखै खिन्थु गेजेर ससेयाव जों बे मोनसे सानखौ जोङो थि खालामनानै लादों थ' खालमासिनिफ्राय हयथ' जों मोनसे बेबायदि सोलाय सोल' खालामनानै जोङो थि समाव लागोन जोंनो बेराफारसे अनसुंथाइबो नांगौ आरो बेराफारसे मोनसे माने समनि सिमाबो दङ दा बावफैदोंबाबो आंबो माने बैसागु मोनाखै मोनदों नामा बारा मोनाखै जोङो माने खालामनांगौ खालामनाय बायदि आरो जोङो हारसाफोरा जायो आपार आसामाव मुसुरि मोसायै फुरा मास मोनसे थ' जोंनावथ' बर'आ बिदि जाया खुब बारासे बारा सानथाम बा सानब्रै बा सप्तासेल' खिन्थु बिनि उननिफ्राय जोंनि देहा मोदोमाव बेबायदि बारा नांनाय नुवा बेस्थ'थाबो दानि बे मुगायावबो खुब मानसिफ्रा बेस्थ' जाबाय जानाय लोंनाय रंजा बाजाजों बेबायदिबो जों खालामनो हाखाया थ' बेफोरखौ नायजोबनानै एसे साइन्टिफिकेलि बुंनायफोर बायदि बुंदों आरो जायखौ बुंदों दानि सरकारा बुङोबा बेबायदि खालामो ओंखायनो जाहाथे कम्पालसारि जायो बाध्यता जायो फालिथारनांगौ जायो बेनिखायनो 1 निफ्राय 7 तारिखनि गेजेराव जायफ्रा फालिगोन बिसोरनोल' सरकारा अनसुंथाइ होगोन अब्ला नों अनसुंथाइ नांगौबा 1 निफ्राय 7 सिम फैनांसिगोन नङा होमबा जों लास्टआव खालामसै उनाव खालामसै मोना नों बिदिबा जुदि नों सरकारनि अनसुंथाइ लुबैयोबा थ' बेबायदि खालामदों जोंबो लासै लासै बेफोर जिनिसफोरखौबो नायनांगौ होननानै पार्सनेलि आंबो सानो जे मोनसे सम सिमा दङ बेफोरनि गेजेरजों जों थांनांगोन बेफोर जिनिसफोरखौ जों लासै लासै रायलायगोन आरो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय हारिमु आफाद जानायखाय बेफोरखौबो नि सायावबो साननानै लासै लासै जोंनि गाहायाव डाउन स्ट्रिमाव जाहाथे जों बेफोरखौ माने मोनसे आब्रुथिजों जों जाहाथे लांनो हायो बेफोर जिनिसफोरखौ माने जोंनि हारिमु आफाद जायफ्रा दैदेनो बेफोर उननि समफ्राव थि खालामलायनानै होगोन होननानै मिजिंथिदों थ' जियानो जाया मानो जोंनि दानि बिटिआर जि सरकार बे सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ
जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ प्रिजार्भ खालामनायखौ बेजों लोगोसेयैहाय लेंहरजानाय मानगोनां आलासि लरेन्स नार्जारि बिथां लोगोसेयैहाय जोंनि बेखेवगिरि मोसानाय बादायलायनाय बिथां आदा जगेश्वर ब्रह्म बिथांमोनखौ माफा माफा फारु लानानै उरायहोनो थाखाय खावलायबाय आरो बेजों लोगोसेयैहाय जोंनि जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां बिजितगिरि बसुमतारीखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे फारौ उरायहोनाय बेखौ मावफुंनो थाखाय सिगांबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 9थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों सोमोन्दो लानानै जे गोजोन आरो सान्थिनि थाखाय फारौ उरायहोनाय बेयो जेब्लायबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे मेसेज हिसाबै फैबाय थानाय समाव जोंनि जेनेरेसननो गोजोनखौ लाबोथों आरो जोंनि बिटिआर हालामाव मोनसे गावजों गाव अनलायनायखौ लानानै फैनो हादों दा बिनि थाखाय जोङो जयै बे फारौ उरायनायखौ मावफुंनोसै। गोजोन्थों। थेंक इउ। बयबो बे समाव मानव गिदिर आलासि बिथाङा फारौ बिरहोनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावनाय थाहैबाय दा बिथांखौ गावनि मासियाव थाहैथिनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बे समाव बिफां बारि बारि जा साइज नुदों नङाबा